खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेटआव दङ भारत चीन सिमनायाव फिन दावहा, सानैजि चीननि रैखाथिफोरा जोखोम जानांदों। भारत चीन सिमनायाव भारत आरो चीननि रैखाथिफोरनि गेजेराव फिन दावहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। सिक्किमनि कुला हालामनि सिमनायाव चीननि रौनियाफोरा भारत फारसे हाबनो नाजानायखौ भारतनि रौनियाफोरा होबथानायाव नारा-नाथा जानानै दाङाबाजियाव भारतनि 4 रौनिया आरो चीननि 2 रौनियाफोरा जोखोम जायो। सिक्किमनि कुल्ला सिमनायाव हाबनो नाजानाय समावनो चीननि रौनियाफोरखौ लादाखनिफ्राय 10,000 जवानफोरखौ बुखारनाय जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। नैथियाव दङ सुरां नार्जारी, लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी मोननि फैनो गोनां सावथुन। क'क्राझार सोहोरनि जाखांफु सावथुन दिहुनगिरि आरबि फिल्म प्रडाक्शननि 5थि दिहुनथाव जाखांफु सल' लिरगिरि सपन कुमार ब्रह्म सुजुनाय आरो डिरेक्टर राजा नार्जारीनि बिथोन होनाय खिथेर सावथुननि महरत बेखेवजेननायजों लोगोसे शुटिंनि हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै फुंबिलियाव क'क्राझार सोहोराव थानाय काली मन्दिराव बिमा कालीनि खाथियाव धुप-धुना, फिथाइ-सामथाइ, आलारि बाथि फोजोंनानै फुजा खालामना शुटिं हाबाफारिखौ बेखेवना होयो लाइमोनफोरा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो गोदानै दिहुननो लानाय खिथेर सावथुननि फावगिरिफोर फारियै लिंसार बसुमतारी, फुजि बसुमतारी, सुरां नार्जारी, रिया ब्रह्म, थाख्राय नार्जारी आरो डिरेक्टर राजा नार्जारीया। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सावथुना एक्शन आरो रमान्सजों बुंफबनाय जागोन। आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगुमा रिया ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बुहुमाव बर' राव हारिमुखौ जौगाखां खालामनायाव लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे हारिमु बिथिङाव दावगाबोनांगौ आरो लोगोसे बर' सावथुनखौ जौगासार होनांगौब्ला सरकारा सावथुन दिहुनगिरिफोरखौ मदद खालामनांगौ होननानै बुङो। थामथियाव दङ सुबुंखान्थि सानखालि क'क्राझार जिल्लानि डिप्युटि इन्सपेक्टर पाइलट बरुवाखौ मेडेलजों मान बावगोन। गाबोन 22 जानुवारि खालि सुबुंखान्थि सान फालिनाय फोरबोआव बोसोरफ्रोमबो पुलिसफोरा हादरनि फारसे मावनाय खामानिखौ मान होनानै मेडेल होनाय जायो। बे बोसोरनि सुबुंखान्थि सान फालिनायावबो हादरनाङै गोख्रों खामानि मावनाय पुलिस बिबानगिरिफोरखौ मेडेलजों मान बावनाय जागोन। क'क्राझार जिल्लानि डिप्युटि इन्सपेक्टर पाइलट बरुवाया आसामनिफ्राय बे माननि मेडेलखौ मोनगोन। सुबुंखान्थि सान फालिनायाव भारतनि हादर बेंगिरिनि आखाइनिफ्राय होनाय जागोन बे मेडेलखौ। ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्लायाव जौगानायनि नेरसोन, जाख्रिसे अखाजोंनो हाब्रु जायो लामा। जाख्रिसे अखानि जाहोनाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जालाकुमारिका लामायाव हाब्रु जानायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय गोबां रायजो राजाफोरानो हान्था मेलानि बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मख'जाथाव बे लामानि गेजेराव भुटाननिफ्राय बोहैबोनाय फाग्ला दैया दैमानि सायाव दासिमबो दालां गैया, जायनि थाखाय गोलाव बोसोरनिफ्रायनो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।